बर' बिजों थांनानै थाथों बर' बिजों थांनानै थाथों बर' थुनलाइ बर' बिजों थांनानै थाथों अनजालु सोरां बसुमतारी काजलगाव गोजौ फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानायजों लोगोसे जोंनि सिडनी गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर 87 2023 इं अक्ट' खालि बर' थुनलाइ आफादनि खुंग्रा 72थि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों उर्वशी ब्रह्म सोलोंथायारि मान बान्थाखौ नों अनजालुनो गथायनाय जाबाय। गार्जेननोबो आर'नाइ रोजा रोजा साबायखर बान्थाखौ बिजाथिया सोरखारि बर' बिजोङाव फरायनानै उर्वशी ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिना सिडनी गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर गासै 414 मोननायजों 69 जौखोन्दो मोननो हानानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बिमा रावनि मानखौ लाखिनो हाबाय आरो बर' राव थुनलाइ थांनानै थानाय गेदेर भान्दारि होबाय। नै अनजालु नोंनि बिमा रावखौ गोरबोजों मोजां मोननाय सिबिनाय आरो देरहासार बान्थाखौ आजावनायनि थाखाय लोगोसे बान्था गथायगिरि सिबिनां सोमखोर ब्रह्म बिबुंगोरा बेंटल फरायसालिमा बिथांमोननिसिम दानिया गोजोननाय थाबाय बान्था मान बिलाइ फरायनाय होनायनि थाखाय थारियाव जिरायनाय जोंनि सारमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर होबाय बे समाव आंखौ बेबायदि खाबु होनायनि थाखाय आरो आंखौ लिंहरनो नागिरबाय आरो ओरै जोंनि जौस्रांनि साखाथियाव जिरायनाय जोंनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय नोंथांमोननो जासिहरबाय आं मोनसे जोंनि बर' हारिनिनो बयजोंबो अनसायजानाय आर'नाइ बेखौ लानानै मोनसे गान खननो सानदों। जों नुसै गोजान जायगायाव नङा जों खोनाफेरै थावनियाव नङा बे बर' थुनलाइ आफादा 1952 1952 सनाव जोनोम जादोंमोन बासु गामि सहराव आरो बे दैदेनगिरि बिथांमोनानो दिनैसिम बे बर' राव आरो थुनलाइखौ गेरेमसा खालामदों जायखौ जों मख'आबा थानो हाया जाय बिथाङा बे आसाबारि गामिजों नांजाबनाय बे जोंनि बे जायगायावनो जोनोम मोननाय जोंनि दहायनो बुंलांनाय जोंहा धीरेन्द्र नारायण पाटगिरि जाय बिथांमोना दैदेनलांदोंमोन गोबां बे ओनसोलनि बिहोमा दङ जेरै माइरं खेन्दासे हरनानै सहाय खालामनानै दिनै बर' थुनलाइ गेरेमसा महर मोनबाय जाय रावखौ बिथांमोना थांलांबाय बालांबाय
सोरजिलांबाय बिथांमोननि दिनै दैदेननायावनो जों बान्था मोननो हाबाय MA फरायनो हाबाय डक्टरेट जाबाय पुलिस अफिसार जाबाय गोबां बायदि बायदि जोङो थाखोआव जोङो सोलोंथाइ मोननो हाबाय बसुमतारिया मान्दार बिबार लिरनायल' नङा गोबां खन्थाइ आवरायो सल' लिरो सल'सा लिरो जोंनि थुनलाइखौ बिथांमोना फोथांनानै दङ बेबादिनो गोबां जोंनि फिसा फिसौफ्राबो आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो आरो गिबियावनो मोनदों श्री मनज गयारी नोलोबारि एमइ स्कुल थाखो 8 नैथियाव दङ दिपांकर नार्जारी नोलोबारि एमइ स्कुल थाखो 6 थामथियाव मोननो हादों सुदेम बसुमतारी थाखो 6 नोलोबारि एमइ स्कुल आस्राबारि आरो थार्डआव मोननो हाबावदों मिस सुजाता गयारी थाखो 7 नोलोबारि एमइ स्कुल जाय बिथांमोनहा बान्था मोनदों बिथांमोनखौ गासैखौबो फैनो थाखाय गुरै खालामहरबाय मनज गयारी बिनि उनाव जाय दिपांकर बिनि उनाव सुदेम बसुमतारी आरो सुजाताया सोर सुजाताया रिथा सुजाता नों सुजाता आच्छा बिथांमोननि बान्थाखौ हरनो थाखाय कासिकत्रा गोजौ फरायसालिनि गोरायुं पानिराम दैमारिखौ गथायनो थाखाय गुरै खावलायहरबाय दिपांकर सासेयानो मोनथाम मोनब्रै हरथोंसै सुदेम बसुमतारी बान्था गथायखांनायनि उनाव सुजाता गयारी पाखालमारि गुदि फरायसालिनि मोसानाय बान्था सुदेम बियो पाखालमारि गुदि फरायसालिनि मोसानाय नैबे बान्था गथायखांनायनि उनाव थामथिम जादों सुजाता गयारी जोबथ'बाय बे मोसानायखौ होनाय रोजा रोजा साबायखर थाबाय पाखालमारि गुदि फरायसालिनि मोसानाय मा जोबनो आरो दा मोजांसो फैबावगोन दा थांथ' रायजोफोर थांलाबायनो नाङा मोसौखौ दायोबो लायजागोन ओंखामा दायोबो संजागोन जेबो नङा सुषमा दैमारी UN एकाडेमी कासिकत्रा सल'नि मुं आर'नाइ खावलायबाय गोजोननाय थाबाय सल'बाथा इंरायनाया बेखिनियानो रश्मि बसुमतारी UN एकाडेमी कासिकत्रा बे बान्थाखौ लक्ष्मीकान्त बसुमतारी सारखौ हरनो थाखाय गुरै खावलायबाय थामथि बान्थाखौ मोननो हादों ज्योतिराज बसुमतारी फरायसालि UN एकाडेमी कासिकत्रा बिराद स्पिडै रानबाय आरोना बान्थाखौ गोजोननाय थाबाय फैगौ समाव बेबायदिनो मोजाङै पार्टिसिपेट खालामनानै हाबाफारिखौ जाफुं दिनैनि सल' मेम्बारनि
बर' थुनलाइ सान फालिनायाव ओरैबायदि मोनालायबाय थेवबो दिनै दासिमबो लैहोर लैहोर मानसिफोरनि नायनाया दङ साबायखर थाबाय बिथांमोन बयनिसिमबो जायनाखि मोनालायनानैबाबो प्रग्रामखौ साक्सेस खालामबाय दा बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो खावलायबाय